खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। जुनमनि राफानि जिउ गोमानायखौ नायबिजिरनाया जोबथा खोन्दोआव। काछाराव 1705 केजि गान्जा जब्द। लखिमपुराव सासे लाइमोननि गोथै सह बोखांदों। गसाइगावआव आमसुनि 2 घन्टा धरना। सिक्किमाव दैबानाजों थैनाया सा 14 जाबाय आरो सा 102 गोमानानै दङ। सिमायाव लामा बानायनायनि थाखाय आसामखौ बोराबदों खासि फरायसा आफादा। फैगौ लकसभा बिसायख'थियाव जायखि बिजाथि जाया मानो 5 नं क'क्राझार बियाबाव 2 लाखनिबो गोबांसिन भट मोननानै देरहासार जागोन मित्रजुट दोलोआ बुंदों अशोक सिंघाल। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। रायजोनाङै सोमावग्लुंनाय एएसआइ जन्मनि राफानि जिउ गोमानाय जाथायनि सायाव सिबिआइनि नायबिजिरनाया सोलिगासिनो। मिथिनो हानाय बायदिब्ला जन्मनि राफानि जिउ गोमानायनि सायाव सिबिआइनि नायबिजिरनाया जोबथा खोलोबाव सौफैबाय। बेनि गेजेरावनो सिबिआइआ दिनै लखिमपुरनि आगुनि एसपि बेदान्त माधव राजखुवाखौ जेरा खालामदों। मख'नो गोनांदि बुधबारखालि सिबिआइआ जन्मनि राफाया जाब्रबथाय जानाय थावनियाव फिन नायबिजिरहैदोंमोन, जेराव जाथायनि 5 दान उनाव सिबिआइआ जन्मनि राफानि जाब्रबथाय जानाय गारिनिफ्राय मबाइल फन मोननो हादों। नाथाय जाब्रबथायनि 5 दान उनावसो जाब्रबथायाव थेर-बेथेर जानाय गारिनिफ्राय जन्मनि राफानि मबाइल फन बोखांनो हानाया बांसिन सन्देह आरो रहस्यआव हाबसोहोदों। मख'नो गोनांदि थांनाय 15 मे खालि नगाव मरिकलं पुलिस थानानि एसआइ जन्मनि राफाया मोनसे सोमोनांथाव लामा जाब्रबथायाव जिउ गोमादोंमोन। बे जाथायनि नायबिजिरनायखौ गिबियाव सिआइडिनो होदोंमोन, नाथाय नखरनि सोद्रोमाफोर आरो गुबुन आफादफोरनि दाबि खालामनाय बायदियै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे केसखौ सिबिआइनो होगोन होननानै फोसावदोंमोन। बेबायदियैनो डिजिपि जिपि सिंहआ जन्मनि राफानि केसखौ सिबिआइनो होयो। काछार जिल्लानि दिगरखालाव गोबांथार बिबांनि गान्जा जब्द। स्रोद सुलुंनि रिपर्टखौ बिथा लानानै काछार पुलिसआ अपारेशन खालामनानै गोबांथार बिबांनि गान्जा जब्द खालामनो हादों। काछार पुलिसआ गासै 1705 केजि गान्जा जब्द खालामदों। गंसे डाम्पारनिफ्राय जब्द खालामनो हादों 1 कुइन्टल 705 केजि गान्जाखौ। रिपर्ट बायदिब्ला सुरां फालांगिरिफ्रा डाम्पाराव स्रोदै प्राइभेट चेम्बार बानायनानै 1705 केजि गान्जाखौ स्माग्लिं खालामनानै लाबोखोमादोंमोन। नाथाय त्रिपुरानिफ्राय मेघालय जानानै गुबुन रायजोआव स्माग्लिं खालामनाय समावनो काछार पुलिसआ गान्जाखौ जब्द खालामनो हायो। बबेखानि काछार पुलिसआ जब्द खालामनो हानाय गान्जानि बेसेना 1 कौटि रांनिबो बांसिन जागोन होननानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि काछार पुलिसआ थांनाय हराव खालामनाय बे जाफुंसार अपारेशनखौ बाख्नायनानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो टुइटाराव टुइट खालामनायखौ नुनो मोननाय जादों। लखिमपुराव सासे लाइमोननि गोथै सह बोखांदों। दैयाव गोजावनानै थानाय थासारियाव बोखांदों लाइमोननि गोथै सह। मिथिनो हानाय बायदिब्ला लखिमपुरनि गरियाजानाव दैयाव गोजावनानै थानाय थासारियाव सासे लाइमोननि गोथै सह बोखांनो हादों। जिउ गोमानाय लाइमोनखौ तौबीद हुसैन होननानै सिनायथिनो हादों। एसटिआरएफ बिफाना दिनै फुङाव बोखांनो हादों तौबीद हुसैननि गोथै सहखौ। तौबीद हुसैना बुधबार खालिनिफ्रायनो गोमानानै दङमोन होननानै मिथिनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला तौबीद हुसैना मैया लोगोफोरजों एना-एनि दान्थे-बिदान्थे जादोंमोन आरो बै समनिफ्रायनो तौबीद हुसैना गोमानानै दङमोन। नाथाय दिनै दैयाव गोजावनानै थानाय थासारियाव तौबीद हुसैननि गोथै सहखौ एसटिआरएफ बिफाननि टीमआ बोखांनो हायो। गसाइगावआव अल आसाम माइनरिटि स्टुडेन्ट इउनियन सुंद'यै आमसुनि गोख्रों धरना। गसाइगाव नोगोरनि सिङाव थानाय गसाइगाव महकुमा बेंगिरि मावख'नि साखाथियाव दिनै सोनाब क'क्राझार जिल्ला आमसुनि दैदेननायाव आमसुनि माखासे गोख्रों दाबिफोरखौ लानानै आमसुआ 2 घन्टा खुद्रिसारनाय हाबाफारि बानजायो। मिथिनो हानाय बायदिब्ला थागिबि मुसलमान सुबुंफोरा दासिमबो आधार कार्ड मोननायनिफ्राय जानगाराव थानांगौ जादों होननानै अजद होनानै आधार कार्ड गैजायै सुबुंफोरनो थाबैनो आधार कार्ड बानायना होनांगौनि दाबिखौ लानानै आरो
बसन्तुरा नैयाव सोसननो थाखाय दाबि खालामनानै आमसुआ दिनै 2 घन्टा धरना हाबाफारि लादों। मख'नो गोनांदि आखायाव बेनार प्लेकार्ड लानानै आमसु जिन्दाबाद, आसाम सरकार हाय हाय, बीजेपी सरकार गो बेक बायदि बायदि स्लगानजों आसाम सरकारनि हेंथायै गोख्रों हस्रि गावनानै खुद्रिसारो आमसुनि मददगिरिफ्रा। बेजों लोगोसे बैनो जेन गासैबो दाबिफोरखौ मावफुंनानै होयो बेनि थाखाय गसाइगाव महकुमा बेंगिरिनि जोहै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम गोसोखां बिलाइ दैथायहरो। सिक्किमनि सा ओनसोलाव गोख्रों दैबानाजों थैनायनि अनजिमाया गासै 14 जाबाय आरो गासै 102 सुबुङा दासिमबो गोमानानै दङ। बे 102 गोमानायफोरनि गेजेराव 22 आर्मि जवानबो दंफायो। मख'नो गोनांदि सिक्किमनि लाचेन हालामाव मंगलबारखालि फुं समाव हरखाबै दैबाना जानायाव आर्मिनि केम्पआ बुखारलांदों आरो पार्किं खालामनानै दोननाय आर्मिनि गारिफोराबो बोहैखारलांदोंमोन। 23 आर्मि जवानफोरा गोमानानै दङमोन, नाथाय दा सासे आर्मि जवाननि गोथै देहाखौ मोनखांनायनि उनाव 22नि गोथै देहाखौ नागिरनानै मोनथ'नाय जायाखै। सा सिक्किमनि लोहनाक बिलोनि दैया हरखाबै गोबां अखा हानायनि जाहोनाव 3 मिटार खैफोद सिमानि गोजौजों बोहैख्लायनायाव दिस्ता दैमानि दैयाबो खैफोद सिमानि गोजौजों बोहैलांदोंमोन। जाहोनाव सुंथां बान्दोनि दैखौ बुफ्रुनानै हरनांगौ जादोंमोन। आथिखालाव मांगान, गेंटक, पाक्यों आरो नामची जिल्लायाव दैबानानि गोहोमा बांसिनै गोग्लैदों आरो मोनसे जिल्लानिफ्राय गुबुन मोनसे जिल्लायाव थांलाय फैलाय हान्था मेला एबा लामा फोनांजाबा गोथेनानै दङ। आसाम आरो मेघालयनि सिमायारि जेंनाया आथिखालाव जोबनानै थाङाखै। गासै मोन 6 जायगायाव सिमानि जेंनाया दासिमबो दङ। बे समावनो मेघालयनि रिफय जिल्लाजों नांजाबनाय पाटगावनिफ्राय बाक्लापारासिम आसाम सरकारनि गिबि मन्त्रि पाक्का लामा लुफुंनाय आसनिनि जोहै मेसार्स महाबाबु एस'सिएट आरो इन्जिनियार्स कन्स्ट्राक्सन कम्पानिया 2022-2023 मायथाइनि रां बाजेटजों 77.59 लाख रांनि लामा बानायनो लानायखौ मेघालयनि खासि फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन आफादफोरा बाजानाय मोनदों आरो अजद दैखांदों। गसाइगावआव बीजेपी आरो इउपिपिएल दोलोनि मावथिफारियाफोरनि जथुमा। दिनै फैगौ लकसभा बिसायख'थिखौ नोजोर लाखिनानैनो गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय हाब्रुबिल बर' साहित्य सभा नब्लाङाव बीजेपी आरो इउपिपिएल दोलोनि मावथिफारियाफोरनि मोनसे सावराय जथुमा मेल जानानै थाङो। मख'नो गोनांदि बे सावराय मेलाव गाहाय आलासि हिसाबै आसामनि मन्त्रि अशोक सिंघाल बिथांखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों आरो बे सावराय जथुमानि गेजेरजों फैगौ लकसभा बिसायख'थिनि थाखाय माबायदि खामानि मावनांगोन बेफोरखौ लानानै बीजेपी आरो इउपिपिएल मोननै दोलोनि मावथिफारियाफोरजों गुवारै सावरायज्लायनाय जायो। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।